बेसेबां मोजां सिख्लाफोर बेजोंनो फैगासिनो दङ र' आं समखौ लानानै आंखौ बुंदों नामा? औ नोंथांखौनो बुंदों। नोंथांखौ बुङालाय सोरखौथो बुंनो? नोंथांनि सेरावथ' गुबुन रावबो गैया माथो। बेखौथ' जे जाबाय दानिया बुंदो मा बुंनो सानदोंमोन? नोंथाङा बबेनि आरो नोंथांनि मुङा मा? आं बै नुहुरनाय दुब्रुगुरि गामि आंनि मुङा सोरां माने सोरां नार्जारि। बै नुहुरनाय दुब्रुगुरि गामिनि मुङा सोरां माने सोरां नार्जारि जाबायबो जों बयबो मिथिबाय। दे दानिया नोंथाङा इन्स्टाग्रामाव दामनाय सिफोरनि बिखौसो दामदो दे जों बयबो मोसागोन मेथाइ रोजाबगोन जाबायथ'। जागोन दे नाथाय फंसे बाथ्रा जाबाय नङा ना? मा बाथ्रा? आंनियाव आरो गुबुन मोनसे सिफुंनि देंखो दंबावो बै देंखो सिफुंनि देंखोसो मोसानो जोबोद समायथारगोन। नंगौ नामा? दे बिदिब्ला दामदो दे लोगोफोर थियारि जादो सोरां दामदो दे। जागोन दे आं दामनोसै नोंसोर मोसादो। मोसानो आरो मेथाइ रोजाबनो मोनबायथ' बेनो जाबाय दे दानिया दखनाया लादो
आरो बेनिफ्राय थाबैनो थुदो बिदिब्ला माबा बुंनो नोंनि मुंखौ मा बुंनांगोनलाय मन्जु होननानै गाबज्रिबानो जाबाय दे मन्जु नों आंनि सेराव फैनायसै जागोन दे बुंदो मा बुंनो मन्जु आं नोंखौ दिनै गिबि नुजेननायावनो आंनि गोसोआ आंबोथ' दिनै नोंखौ गिबि नुजेननायावनो आंनि फांनि गोसोखौ मन्जु सोरां आं थांनोसै जानो हागौ लोगोफोरा गावबा गावनि सहैजोब्बाय आरो आफाया आंखौ नेबाय थागोन मन्जु नों थांदो नाथाय सम मोनोब्ला गाबोन फिन बिसिम फैदो दे आं नेबाय थागोन जागोन दे आं थांनोसै आफा नों माखौ एसेबां सानबाय थादों नोंगौ फिसा आं नोंखौनो सानै नेनानै दं फिसा आफा नोंगौ फिसा नों जाबाय हिनजाव माहारि नोंसोर बायदि बैसोनि सिख्लाफोरा हारसिं बेरायथिनायखौ आथिखालनि सुबुंफोरा मोजां मोना फिसा जागोन आफा नों बेफोर बाथ्राखौ जेबो दासान बेबायदि बैसोआव माबोरै बेरायनांगौ आंबो मिथिगौ आफा दानिया सिङाव फैदो दानिया जों सानैजों गोसोनि बाथ्राफोरखौ मोजाङै सावरायलायनो हासै नङा होनब्ला सोरां नों रंजादों नाथाय मा मोनदों नाथायखौ सोरबा गाज्रियै बुंदों नामा सोरां आंनि बेबायदि हारसिङै बेरायनायखौ आफाया हेंथा होदों जानांगौ गामिनि मानसिफोरा आफाखौ गाज्रि बुंदों मन्जु दा बिदिब्ला जोंनि राहाया मा जागोन जोंनि मोजां मोनज्लायनायाव जेबो साननो नाङा सोरां आंनि मोनसेल' आरज नों आंखौ नोंनि सुदेम बिखा गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु होगोनथ' नों गोसो होनाय मन्जु बुहुमनि दाउसिन दाउला बिफां लाइफां हाजो हाला आरो बै बोहैबाय थानाय बिमा गंगा गासैबो सानसेयानो नोंनि जिरायनाय जायगाया अरायसम आंनि बे बिखा गेजेराव मन्जु आंनि बे बिखा गेजेराव मन्जु मन्जु
सोरा आं थांनोसै दे दिनै जोंनि हानजानि रिहार्सेल दङ गुवाहाटी नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनाय जागोन बैहाय जोंनि हानजायाबो बाहागो लाफैनांगोन नों थादो सोरा आं थांनोसै लोगोफोरा आंखौ नेबाय थागोन मन्जु मानसिफ्रा बुङो मेगननि गोजान जायोब्ला गोसोनिबो गोजान जायो होननानै बिब्दियाव आं नोंखौ हारसिङै सिं बिदि दाबुंसै सोरा थार गोसोजों मोजां मोनलायनाया बिदि जानो हाया सोरा आं नोंनि सोरा जेब्लाबो थैस' थांस'नि नोंनिनो जानानै थागोन सोरा सोरा आं थांनोसै जागोन दे मन्जु नै लावरेंनि सेन्टारनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गुवाहाटी नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनायाव थांनो थाखाय थियारि जादों गाजा गोमजा आच्छा लोगोफोर जों दा बबे मेथाइखौ रोजाबनानै मोसानो हारिमाहारिनि मेथाइखौ मोसानो ना गुबुन मेथाइखौ मोसानो रिंगावादा बिजिरगिरियानो बर'सोनो बिदियाव जों हारिमानि मेथाइखौनो मोसाथारनांगोन जाहाथे गिबि बान्थाखौ मोननो हायो जागोन दे बेनो जादों लोगोफोर रेडि जादों 1, 2, 3, start! लोगोफोर जों बे मेथाइजोंनो गिबि बान्थाखौ मोननो हाथारगोन बै लोगोफोरनो मानसिफ्रा बुङो खाफालनि लिरनाया जेब्ला फेलें जाया बिब्दिनो हरखाब रबीन्द्रभवनाव मोसानो बादायलायनो थांनाय मन्जुमोननि हानजानि गारिया लामानि सायाव एक्सिडेन्ट जाबाय नाथाय खाफाल मोजां
मंजुनि हानजाया एक्सिडेन्ट रावबो जेबो जायाखिसै नाथाय बे बाथ्राखौनो सोराङा खोनानानै उल्थासो साननानै गाज्रिखौ गोबानाय लाबाय आरो मानसि गियान गैयै बायदि हालाय हाफाय दाहा दिखारजों गाबबायनो हमबाय मंजु मंजु नों मानो बेबायदि खालामो नों मानो बेबायदि खालामो Gosai, nang mana saya ni betul betul nak kau, betul saya nak kalau betul, mana Gosai, mana? Kau dah kau, dah mana dosa? Memang kau kau, tu sering saya mahu tanya kau, Manju, Manju, Manju. Serang mana pergi mula? Dah sini sini kau kau Neng bapa masih salam dia ada. Neng bapa masih salam dia. Manju, neng masih kau mana? Kau, baik kau kau masuk tadi, baik kau. Jangan kau pulang kaya. Aku sendiri tak bisa membeli ni, sakit sana ni. Jumpa dari berbaca ada baru. Kamu tu, kau benar tak sih? Saya ada. Hey, Bima Gonda, nanti ni dulu kau isi naik pun.
너 정말 이런 아, 너무 나스라. 아니, 나스로도 발라있으리 나오. 라고 집을 대야해. 뭔지 너희는 아는 쓰고 जाबाय सोरां जों बेफोरखौ उनावबो सावरायबाय थानो हासिगोन लोगोफोर जों दानिया सोरां आरो मन्जुनि थाखाय जोंनि खौसेनि थाखाय खेबसे रंजानायजों मोसाहैगोन अराय सान जोंनाय थाथों सोरां मन्जुआ बर' हारिनि गेजेराव बर' हारिमुजों थांना थाथों जोंना थाथों सुबुंनि खुगा खुगा रिंखांबाय थाथों अराय सोरां मन्जु आरो सोरां मन्जु